गिबि गिबियावनो जमदुवार रादाब बड'लेण्ड बुब्लि नोंथां मिडियानिसिम माने गिबि गिबियावनो अननाय आरो सिबिनायखौ सिगांग्रो जासिग्रोबाय। दिनै जोङो पखालागि गामिया गोबां सिगांनि गभर्नमेन्टनि टाइमनिफ्रायनो जोङो गोग्लैसोनाय गामि। दिनै जोङो बे लामाखौहाय हान्थामेलानि थाखाय दिनै फोथाराव माइ गायनो थांनाय आरो हालौनो थांनाय आरो नैबे जोंहा सावथाल आदिबासि बिथांमोनहा माने बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो आरो बिथांमोननि फिसा फिसौफोरा माने बे लामाजोंनो फरायसालियाव थाङो। दा जोङो बेखौ नुनानै माने अनखांनानै जोंनि पार्टिनिफ्राय इउपिपिएल पार्टिनिफ्राय जोङो बे लामाखौ मावनानै होनो होननानै गोसो जानानै जोङो मावनानै होनो सानदों। दिनै बिनिखायनो जोङो दिनैनि समखौहाय बे लामाखौ खोनायनि दिन थारिख थि खालामनानै जोङो ट्रेक्टर जिसिपि लानानै जोङो बे लामाखौ मावनानै होदों आरोखि। बुंनो थाङोब्ला बेखौ बिटिसि एकर्ड जाजेननायनिफ्रायनो बिपिएफ गभर्नमेन्ट दाजेननायनिफ्रायनो बे लामाया दिनैसिमबो मोनसेबा माने गभर्नमेन्टनि स्किम बा गभर्नमेन्टनि आसनिजों जों मावफुंजानायखौ नुनो मोनाखै। जों आसा खालामदोंमोन सिगांनि बिपिएफ गभर्नमेन्टनि टाइमावबो बे लामाखौहाय बानायनानै होबा हामगौ बिदि सानदोंमोन। खारन माने बेहाय मोनसे राजनितिक दल होनना बुङोब्ला माने बेहाय जों गासैबो हारि माहारिखौ लानानैसो जों मोनसे राजनितिक दलखौ खालामनो हायो। गतिके बे आदिबासि सावथालफोराबो जोंनिनो मोनसे एखे गामियावनो रायजो जानाय हिसाबै एखे बिसनिसिनिनो मानसि हिसाबै माने बिथांमोननि गथ' गथायफ्राबो फरायसालियावहाय थांनाय फैनायाव खोब उसुबिदा जानायखौ नुनानै मावनानै होबा हामगौ सानदोंमोन जों सिगांनि गभर्नमेन्टखौ। दा बिथांमोना बेखौ मावनानै होनायाव फेलियर जादों। बेनिखायनो जोङो दिनै इउपिपिएल पार्टिनिफ्राय जि हायो माने दाथ' जों स्किम बे टाइमाव जों स्किमजों मावनायनि माने सम्भब नङा। माने जोंनिफ्रायनो जोङो जोंनि पार्टि तरफनिफ्रायनो बेखौहाय जोङो दिनैहाय माने गथ'फोर थांनाय फैनाय सिक्षा दिक्षा लानाय हाथाय बाजार थांनाय बिनि थाखाय लामाखौ जोङो मावनानै होदों आरोखि। आङो दिनैनि बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंहाय बेखौनो खावलायनो लुबैयो। मानो होनोबा जोंहा इलेक्सना खाथिसै। खिन्थु बे इलेक्सनखौ लानानै जे जोङो बेखौ खोदों बे नङा। जोङो माने गोबां समनिफ्राय नाजाबाय थादोंमोन। जोङो सिगां माने बे जिनिसखौ मावनो हायाखै। दिनै जोङो जाफुंबाय। जोंनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोङो नैबे समस्त जोंनि बिटिआर हालामावहाय प्रमद बर' सारनि दैदेननाय बे बिपिएल गभर्नमेन्टआव माने जों खुब सान्थि परिबेसाव जों थानो मोनदों। गतिके जोङो बे सान्थिखौ अरायबो जों लाखिनांगौ। आरो आङो बे गामिनिनो थागिबि हिसाबै जोंनि पखालागि गामिनि सम्भ'ग्र गासैबो जन' जाथि बिथांमोनखौ जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि प्रमद बर' सारखौ जाहाथे मजबुत खालामो आरो बिथांनि जे फैबाय थानाय इलेक्सनाव जे माने जे केन्डिडेटआनो जायाथों मानो बिथांखौ मदद होनानै जाहाथे जोंनि समस्थिखौ उद्धार खालामो। जोङो नेक्स्ट फैबाय थानाय समाव जाहाथे जों बयनिबो सुजुग सुबिदा बयनिबो हारि माहारिनि जौगानाय खामानि मावलांनो हायो। आं बेखौनो बे दिनैनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनाय जाबाय। बे गोदोसोनाय लामाखौ जोङो मावनो मोननानै जोङो बिराद गोजोननाय मोनदों। खारन माने जोंनि पाब्लिकफोरानो बे लामाजों थांलाय फैलाय हान्थियो। आरो जोंनि प्रमद बर' सारनि मिसन आरो भिजनानो बेनो माने जोङो सुबुंनि मोजां खामानि मावनाय आरो समाजनि मोजांनि खामानि मावनाय जोंनि इउपिपिएल राजनितिक दलनि मेन उदिस्स'आ बेनो। बेनिखायनो जोङो दिनै बे लामाखौहाय जोङो मोजां खालामनानै होगोन आरो जोङो दिनैहाय माने एखे गामियावनो माने मोननै साइडआव जोङो खामानिखौ मावदों। सिगांग्रो माने जोंहा पखालागि गामिनिनो थागिबि बेनेन्द्र नार्जारिनि न'निफ्राय लानानै पखालागि मेन रडसिम जोङो बेवहाय सिगांग्रो खोदों। बेहाय कमप्लिट जाबाय आरो दायो जों नैबे आदिबासि बस्तियाव सावथाल गामियाव जोङो दा खोगासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो सिगां जोङो माखासे जोंनि गामिया दैजों सिंखाव जानाय दैया माने सा खोला बोहैयो। ओमफ्राय सानजा सोनाब जोंहा गामि दङ। सानजा फारसे जोंना दै सेर सेरावहाय न' लुनानै थानाय बिथांमोनहा माने दै बारनो थाखाय उसुबिदा जायो दै देरोबा। सिगां जोङो साइथेन जस जोङो माने बेखौबो होनानै होबाय आरोखि थांनो थाखाय सुबिदा खालामनानै होबाय आरोखि। ইয়াৰ বিষয়ে মই এটাই ক'ব বিচাৰোঁ। আমাৰ এই গাঁৱৰ পকালাগি গাঁৱতটো আগৰ পৰা বহুত বিয়া ৰাস্তা আছিলে। এতিয়া বিপিএফ ইমান বছৰ চলাইছে তথাপি একো কৰিব নোৱাৰিলে। আৰু এতিয়া ইউপিপিএল হোৱাৰ লগে লগে এতিয়া এই আমাৰ ৰাস্তাটো বনাই আছে। মই আশা কৰোঁ পিছতে এনেকৈ চৰকাৰটো চলি যাওক আৰু ইয়াতকৈ আৰু বেছি ভাল হ'ব। আৰু সিহঁতক মই ধন্যবাদ জনাম যাতে আৰু এনেকৈ ভাল কামটো কৰি আগবঢ়াই যাব পাৰে। কি ক'লে? ইউপিপিএলৰ দলৰ পৰা বনাই আছে এতিয়া।
तबे ओकाटा दो आले होय ओका लगे डहार आदिवासी अदो ओना डहार बाबतले 3 लाहाते ओकाटा दो ओना बीपीएफ सरकार ताहे कान उनिटा मा येल वाला के दीते मा येल के दियाते आयमा बछर गे चलाव गेदा 15 16 बछर चलाव गे 17 बछर धबी उन येल के बाचे हबा चिका दरे आबो डहार बाबते तबे नितो अबो बुन ओकाटा ले येल के आले सुविस्ता ते नोआ नितो को रजे नोआ यूपीपीएल दल रन तो नुकुआ ई सुविस्ता ले येल के तबन आले दो जते नुकुआ कल के ले चलाते नि बार दो आर सेले येल दा आर नील कातगी आलेया मौज आर ये दो सही हुई तलेया आलेया चला हजू हो डहार को सुविस्ता तो ओना लकातगी आले दो उनी कोटा परमन सार ले साराव को दिया नि धबी ते नील कातगी आले मिनाली